उद्देश्यआ हाग्रामा महिलारिखौ जुख्लायनानै गाव बे गादियाव जिरायनाय। HelloSbvlog नि नायगिरि नोंथांमोन फिन खनसे HelloSbvlog चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो आंनि सिचुएशनखौ लानानै आं नोंथांमोननि सेरावहाय फोरमायदों जे आं दासान्दि एसे क्रिटिकल थासारिजों मोगा-मोगि जागासिनो दङ। नखरावहाय एसे उसुबिदा जानायलाय भिडिअफोरखौहाय समय मथे लाबोनो हायाखै। बेनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय। अब्लाबो दिनै माखासे आपडेट्स लाबोदों। किडनेप खालामनाय बायदि खालामनानै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव जे सुक्ति बानायदों BTR पिस एग्रीमेंट नामै। रायजो राजा नोंथांमोना नुबाय आरो थारैनो बुजिनो हाबाय। अमर सिंह ब्रह्म आयं बिथाङा दिनै नैथि खेबनि थाखाय फाउंडेशन डे फालिदों BoNSU आफादनिफ्रायहाय। नैबे मेलाव बिथां अमर सिंह ब्रह्मआ मा बुंखो? दिनै PromodBoro बिथाङा एबसु आफादजों जड़ित थानानै जेब्ला बिथाङा आफादगिरि महरै एबसुनि भारखौ सामलायो, बै समाव बिथाङा आन्दोलन खालामदोंमोन। रायजो राजाफोरा अनसायदोंमोन। बिथांजों दिनै गावनि खामानि दामानि गारनानैहाय बोथिसे ओंखाम न'आव लांनानैब्लाबो बिथांजों दिनै बिग्रायनायाव बाहागो लाफादोंमोन। जाथिनि सिन्था खालामनानै बयबो ज' जाजाय बिथांजोंहाय आगानसे आगान होफानानै थांदोंमोन। नाथाय थारैनो दिनै जोङो सरकारनि एस्कर्ट लालायनानै दिनै रेल लामा होबथेनाय, राजा लामा होबथेनाय बायदि होसिख्रावनाय हाबाफारिनि गेजेरजों पुलिस प्रटेक्शन लालायनानै आन्दोलन खालामनाया जुक्ति गोनां नामा? दिनै सोंथिया सिखारदों। दिनै बिथाङा जाया होननानै जालांबाय। नैबेफोरबो दिनै सोराङाव फैदों। बेनि थाखायनो बे खनले बारंबारनि बे सोंथिया बिथांनि फारसे सिखांबाय थादों आरो बे सिखांबाय थागोन जेब्लासिम बिथाङा गावनि खुगानि गेजेरजों बुङा बा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय फोरमायथिनानै होआ, नैबे सोंथिया सिखारबाय थागोन होननानै आं बुंदों। आरो लोगोसेनो जों बयबो मिथियो दिनै NDFB आफादनि फाउन्डार बिथां रन्जन दैमारी दियारनाब्ला सारा जोबथेसालियाव दङ। बिथांजों लोगोसे गोबां केडार्सफोरा जोबथेसालियाव दङ। दिनै थामथि गोरोबथा जालांबाय, नाथाय बिथांमोना दिनैसिम गोजोन सुखुखौ मोननो हायाखै। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि थाखाय। दिनै बिथांमोननि दैदेननायाव दिनै जोङो बुंनो हायो BTR गोरोबथाया बिथाङा थारैनो मिन्थिया हसिया साइन होनो गोनां जादों। अब्लाबो बिथाङा मोनसे फोथायनाय दंमोन होननानै आं बुंनाय राव नङा। दिनै बिथांमोननि दोलोनिनो सासे दैदेनगिरि बिथाङा बुंदोंमोन दिनै मेगन मोसेबनानै सुक्तियावहाय साइन होलांबाय जोंखौ फोथायनानै होननाय बाथ्राया। दिनै सोंथिया बेनो सिखारबाय थादों खनले। दिनै बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ गोथां गोथि थगायमारबाय नामा? बिथाङा ना गोबां समनिफ्रायनो बे प्लानिं पलिसिया दंखायोमोन नामा? नैबेनि फारसे अमर सिंह ब्रह्म आयं बिथाङा मा बुंखो? नोंथांमोना बिथांनि बुंनायखौ खोनासङोब्ला एसेब्लाबो बुजिनो हागोन होननानै आं आसा खालामदों। आरो दिनै जोङो थारैनो बै मोनसे गोजौ थाखोनि मानसिफोरजों जोङो दिनैसिम नासयजानाय, गादब जानाय, मुगै जानाय नैबे थासारिया जाबाय थादोंमोन। जायनि जाहोनाव जोङो दिनै नुनो मोन्दों गोबां बेफोरबायदि थासारिजों जेरावनाखि जोंनि जाथिखौहाय सैमा कुकुर होनलायनाय जाथाया दिनैसिम गोजोन गोरोबथानि मुङावबो नैबेखौहाय खोनानो मोनबाय थादों। दिनै जोंनि 8 शिडिउलाव हाबखानाय रावाबो दिनै गाग्लोबजाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो जों बुंनांगोन दिनै BDC गोरोबथानि उनाव नैथि गोरोबथानि उनाव थामथि गोरोबथाया जोबोद स्ट्रं गोख्रों जानांगौमोन। नाथाय जोङो दिनै जोबोद लोरबां आरो दुरबल जानायखौ नुनो मोन्दों। नैबे खिन्थु सैथो बाथ्रा। बेखौ बयबो मोनथिगौ दिनैनि समाव। नाथाय आंनि साननायजों जाया। रायजो राजा नोंथांमोनाबो गावनि कमेन्ट्सफोरखौहाय फोरमायहरनो हागोन। नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ खोनासङोब्ला एसेब्लाबो बुजिनो हागोन होननानै आसा खालामदों। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम। टिल देन स्टे टिउन। बाय। किडनेप खालामनाय बायदि खालामनानै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव जे सुक्ति बानायदों BTR पिस एग्रीमेंट नामै, ओइदिनखालिनो एबसुआ थैदों होननानै आं सानो। मानो थैनायनि मिनिङा बेनो, ओइदिनखालि बिथांमोनहा सुक्तिनि दफायाव जेनेखि MOS होनो मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट, बेवहाय लिरदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो
बड' लिडार्सफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे जोबथानाय सुक्तिखौ बानायनाय जादों फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन without keeping intact the territory of Assam, territorial integrity of Assam. Assamनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो आसामखौ जेरै दं एरै लाखिनानै दोनफिननाय जासिगोन होननानै बर' स्टुडेन्टस इउनियन NDFB बिथांमोनहा बे सुक्तिखौ खालामदों। NDFBआ नामावल' थाफानाय जादों। अनलि जोंहा रन्जन दैमारि NDFBनि चिफ बिथांखौ हाइजेक खालामनानै किडनेप खालामनाय बादि खालामनानै लांनानै दिल्लीयाव जास्ट अल रेडिमेड खालामखानानै बिथांनि जास्ट सहिखौल' लादों। बिथाङा खुनु दफानि लाइन मोनसे सोदोब मोनसे फरायनो मोनाखै आरो बिथांनि बादैबो गोबां NDFBफ्रा खुब सम्भब नुवाखै। प्रमोद बर'आ बे एग्रिमेन्टआ गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट NDFB जोंसो जानांगौमोन। नाथाय प्रमोद बर'आ बेथ' बेफारि होननानै आङो इउटिउबावबो बुंबाय। जोंहा हाग्रामा महिलारि साराबो मोनसे समाव जेब्लानाखि BTC खौ सालायदोंमोन प्रमोद बर'खौ बेफारि होनदोंमोन। बिथांनि बै समाव आङो साख्रियाव दं। आं सानबाय थादोंमोन जे माब्रै बेफारि होनखो मा जुक्ति दं नंगौना नङा। बे जिनिसा फैयै फैयै आं दा दिनै नुफैबाय येस प्रमोद बर' इज एक्चुअली बेफारि। आं बे बेफारिखौ होनदों बियो फाथो बेफारि नङा, माइ बेफारि नङा, गय बेफारि नङा, जातिखौ फानग्रा बेफारि। रियेलि स्पिकिं दिनै बे खोथाखौ जोंनि बर' जातिनि सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बोरायानो जा रावबो बुंनो साहस गैया। दिनै NDFBखौ बर'नि मोनसे जे आफादमोन जाय आफादा सभरेन बिदोंमोन भारतनिफ्राय आलादा सभरेन स्टेट मोनसे बिग्रा हान्जाखौ बिथांमोनहा एसे नरम जाबायमोन, स्टेटआव फैबायमोन। दा NDFBनि एग्रिमेन्टनि दारै जोंनि बर'लेण्डआ पियर जानायनि मोनसे लामायाव फैबायमोन। नाथाय NDFBजों खालामोबा रन्जन दैमारि बिथांमोनहा सहि होगोन, गुबुन गुबुन लिडारफ्रा सहि होगोन, जोङो पात्ता मोननाय नङा। उरखाव गोराजों बे प्रमोद बर'जों सानैजों बामोननि ब्रेन लानानै ब्राह्मणनि न'आव हयथ' ज' सानलायलायबाय ओरैबायदि खालामसै जे नामाव NDFBखौबो बुथारनो थाखाय NDFBनि रोदाखौ बस'नो थाखाय बिसोरखौ नामाव लाफ्लानांगौ, लानानै रन्जन दैमारिखौ जेलाव सोनांगौ। ओमफ्राय नोंहा सिट जादो, उरखाव गोराया हयथ' माबा मोनसे जागोन बा उरखाव गोराखौ स्टेटआव लांनानै मिनिस्टार खालामहैगोन। बेबादि प्लेनिंखौ बिसोरो जयैनो सानलायखानानै खालामदों। दिनै बे एकर्ड मथे मा नुखो जोङो BTCआव जोंहा जे पावार एन्ड फांसन मोनदोंमोन 6 सिडुलनि आन्दाराव जोंखौ ट्राइबेलनि हा हु साख्रि बाख्रि थाखा फैसानि रैखाथिनि जेनाखि जोङो मोनदोंमोन साबिखाथि मोनदोंमोन बेखौ टटेलि असमियाफ्रा 2003निफ्रायनो बर'फोरखौ हिंसा जाखादोंमोन। बे हिंसा जानानै बिसोरो BTCखौ सिफायनो थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरखौ मुसलमानखौ थुनानै होनानै BTC बातिल खालामनांगौ होननानै बुंबोहोबाय थाखादोंमोन। जायनि फलाव 2012 सनाव मुस्लिमजों बर'जों बै समनि असमियाफोरनि षड़यन्त्रआव मोनसे क्लेशिंबो जानानै थांबाय। दा बेबादि BTCखौ ओरै नङा ओरै सिफायनो नाजानाया आगोलनिफ्रायनो जाबोबाय थाखादों। बेखौ मोगथाङाव जाफुंहोबाय असमियानि बे सिमांखौ जोंहा प्रमोद बर'आ। बे प्रमोद बर' बेफारिया जातिखौ फाननायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माजों इन्टारनेलि मोनसे एग्रिमेन्ट जानानै बिथाङा बै समनि एबसुनि प्रेसिडेन्ट समावनो पुलिस एस्कर्ट लाबाय। पुलिस एस्कर्ट लानानै नंखायखौनो नमिनेल सायाव नाटक खालामनाय, नाटक न' बड'लेण्ड न' रेस्ट होनफ्लाबाय। एस्कर्ट लानानै रेल लाइन जथेयो, एस्कर्ट पुलिस एस्कर्ट लानानै बियो नेशनेल हाइवे जथेयो।
जोंनि उन्दै उन्दै एबसुनि मावथिफोरखौ मिसलिड खालामनानै बियो नंखाय फाला बर'लेण्ड बिनायनि नाटक खालामदों बिनि आसल उद्देश्यआ मामोन प्रमोद बर'नि आसल उद्देश्यआ हाग्रामा महिलारिखौ जुख्लायनानै गाव बे गादियाव जिरायनाय आरो बियो प्रमोद बर'जों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बा असमिया जातिनिनो बे प्लेनिंखा जे बर'आव रावखौबो गिदिर लिडार दोना ट्राइबेला गिदिर लिडार जानो मोना असमियाफ्राल' गिदिर लिडार जानांगौ आर्य गोष्ठीनि मानसियाल' राजा जानांगौ मन्त्रि जानांगौ बे बिसिनि प्लेनिं दा थिग बे मन्त्रजों हिमन्त बिश्व शर्मानि बे मन्त्रजों प्रमोद बर'आ इन्टारनेलि एग्रिमेन्ट खालामनानै बुजाफरानि दारै बिसोरो बे एग्रिमेन्टखौ खालामबाय आरो खालामदों एनडिएफबिनि गासिबो अस्त्रखौ गारहोनानै बिथांमोननि थांनानै थानायनि रिहेबिलिटेसननि जेबो दफायाव गैया बिथांमोना साख्रि मोननायनिबो खोथा गैया जेबो लिरनाय गैया जायनि फलाव दिनै सासेबो एनडिएफबि सारेन्डारफोरनो बिथांमोना साख्रि बाख्रि होनो होआखै नंखाय 5 लाखजों मा थांनानै थागोन थाखाथ' दिनै दं गाबोन गैया दा बेबादि बिथांमोनखौ माने ओरैबादि मा थगायनाय राम थगन होनो हारसाफ्रा बिराद गिदिर थगायनाय आरोखि दिनै बिथांमोननि केसआबो जोबाखसै बे जिनिसा एकर्टआव थाखानांगौमोन जे रन्जन दैमारियाबो गनांगौ गासिबो हाइनियास नन हाइनियास केस उइथड्र जानांगौ बे जिनिसा क्लज अफ द BTR एकर्ड बा BTR एग्रिमेन्ट बे जिनिसा थाखानांगौमोन मोनसेबो सोआखसै ओरैबादि हाखु दाखु 1 मासनि गेजेराव प्रमोद बर' बेफारिया गावहा बोरै सिप जानो बेनि प्लेनिंआव रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव थानाय समाव जामिनखौनो मोना बियो जेलाव थानाय समाव